बे बुहुमाव नोङो गोथाङैनो दङ। हां लादों, थाबायदों एबा खामानिफोर मावदों। जानो हागौ नोङो जोबोर आलो गोजोनै जिउ खुंदों एबा जोबोर दुखु दाहानि गेजेरजों जिउ खुंनानै थानो गोनां जादों। साना ओंखारो आरो हाबलांफिनो। बबेबा जायगायाव सोरबा गथ'आ जोनोम मोनदों, गुबुन फारसेथिं बबेबा जायगायाव सोरबाया थैदों। गासैबोनि जिउआनो दान्दिसे मुगानि थाखायल' थि खालामजानाय। नाथाय थैनायनि उनाव नोङो बबेयाव सहैगोन? नोङो धोरोमिया मानसि जानो हागौ, नङाब्ला मोनसेबो धोरोमखौनो फोथायै मानसि जानो हागौ। अदेबानि नोङो बे गोथार सोंनायनि फिननायखौ थि एबा नागिरनानै लाथारनो नांगोन। मानोना बुहुमनि बे गुसुं जिउनि उनाव मानसिनि मोनसे थि खालामखानाय जायगायाव थाङो। उपदेशगिरि 12:5। थैनायनि उनाव गोथैसालियाव नोंनि गोथै सह'आ फबनानै दोनजायोब्लाबो एबा नोंनि गोथै मोदोमा अराव सावजाब्लाबो, नोंनि जिउमाखौ हायाव फबनानै दोनोब्लाबो, नाथाय जिउमाखौ अरा खामग्लिनो हानाय नङा। जुदिअब्ला सागोरनि दैयाव गब'नानै थैब्लाबो नोंनि जिउमाया जेब्लाबो दैजों आद्रि जानाय नङा। इसोरा बुहुमनि न्याय बिसार खालामग्रा। बेखायनो नोंनि गासै फाफ खामानि मावनाय मानिफोरखौ बियो मोनथिजोबथारो। बिनियाव रावबो मोनसेबो दोनखोमानो हाया। नोंनि फाफफोरखौ लानानै आलो गोजोननि बै इयुन सुखुनि बुहुमाव नोङो हाबनो हानाय नङा। अब्ला सानसे नोंनि जिउआव मावनाय गासै हिसाबखौ सोरजिगिरि इसोरनि सिगाङाव नोङो होनो नांगोन। थांनानै थानाय समाव मावनाय खामानिफोर, मोजां खामानि एबा गाज्रि खामानि, गासैनिबो सोरजिगिरि इसोरनियाव सैथो एबा न्याय बिसार जागोन। बेयो सैथोदि मानसिया खनसे थैयो आरो बिनि उनाव मानसिनि थाखाय थि बिसार दोनखानाय जायो। जानो हागौ नोङो फोथायसुलायै सिबियो, खुलुमो आरो आवगायनि मावनाय गावनि गाज्रि खामानिफोरनि थाखाय दुखु खालामो आरो सोरनिबा खावनाय मुवाफोरखौ होफिननोबो हागौ। बेफोर गासैबो खामानिफोरा मोजां आरो गोथार। नाथाय गावनि फाफफोरनि थाखाय नोङो गावनो उद्रायनो हाया।